फुल नुदों। हाबा जानो थांनो ओंखारबाय जोंहा भैरबकुन्द खाथियाव। भैरब खाथि। भैरबकुन्द खाथियाव हाबा दङ। जों दासो हाबा जानो ओंखारबोदों। Prayer Center ni lama biyo. Habaयाव मोनफैबाय नै दाना गेटजों हाबनोसै जोङो। दानिया हाबलांसै हाबायाव। Sampai satu mobil ke. Kurma. Dia mana soi tengah? Terus ni. Dia mana berhidang? Dia mana berhidang?
जाखांनानै फैबाय दानिया न'आव थांनोसै